गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम आरो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। घटनाया जोबोर बोरैबा जाबाय। नोंथांमोना नुदोंना नुवाखै? मोनसे भिडिअ आंनिया लासै मोनफैजोब्बाय। अब्लाथ' फेसबुकाव बे भिडिअआ गोसारजोबखासिगोन। आं नोंसोरनो खोन्थानो थांगासिनो दङ मा घटना। आं दिनै आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोननि थाखाय मोनसे जोबोर मोजां टपिक लादोंमोन। नाथाय टपिकआ दिनै आंनिया उल्था जाबाय। थेवब्लाबो आं दिनै बै गाज्रि सिख्लाफोरा डेन्जार गें थायो। बिसोरो माबायदि खामानि मावो आं नोंसोरनो खोन्थानो थांगासिनो दङ। जाहाथे आंनि उन्दै उन्दै फंबायमोन आरो जों हौवा मानसिफोरा बैसोरनिफ्राय बासायनानै थानो हायो। दाब दाब जायगायाव बेरायनो थाङोब्ला भिडिअखौ जोबजासिम खोनासं आरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। दा काहानिया मा जादों मिथिबायना? दाथ' सिचुवेसना जोबोर गाज्रि। बेबायदि समाव मैया सासेया आमखिया इउटुबाव लाइभ फैदों। लाइभ फैनानै बेनिफ्राय दानि जुगनि गथ'फोरा ओरैबायदि सैतान स्क्रिन रेकर्ड खालामखायो नों लाइभ फैयोब्ला। बेनिफ्राय फेक एकाउन्ट खुलियो, कमेन्ट खालामो। बेनिफ्राय नों माबा मोनसे बुंखनोब्ला नोंनि भिडिअआ डिलिट खालामबाबो जाखाला, रेकर्डखा बिसोरनियाव। हिनजावफोर आरो सिख्लाफोर इउटुबार्सफोर स्क्रिन रेकर्ड खालामखाना लाखियो नोंसोरनि लाइभ भिडिअखौ। नोंसोर मालाबाबो साननाङा। फेसबुक स्क्रिन रेकर्ड खालामखानानै दोनो, नोंसोरखौ नायबाय थायो, नेखाबाय थायो। नों मा बुंसनो होननानै बेखौ ध्यान हो। बर' हारिनि इउटुबार्स सिख्लाफोर जानला मोनला बाथ्रा बुंखनना। बेनिफ्राय बे आमखिनियाथ' जोबोर गिदिर नङा होमबा इउटुबा। बेनिफ्राय जेम्स बड' ब्लग सोरबा माबा खालामबाय, फेक एकाउन्ट खालामबाय। खालामनानै बेनियाव रियेगरदो मिनिनाय। एबा मा दुखु जादों मिथिया, माबा दुखुनि बाथ्रा रायलायबाय थादोंमोन खोमा। बेनिफ्राय मिनिनाय रियेगरदो बेखौ मिनिदो थारमाने बेनि दुखुआव। बेनिफ्राय बे डाइरेक्ट फरायबाय, जेम्स बड' ब्लगालाय दिनैलाय आंनो मानो कमेन्ट हरखो? आंनि दुखुआव बिया माने मिनिनो मोनदो। आंनि दुखुआव बियो आंखौ मिनियो। भिडिअ आंनाव दं दा। आङो नांगौ जायोब्ला मोजां होनानै बुजायगोन गाबोन लासै। बेफोरबायदि बुंदो बियो। जेम्स बड' ब्लगआ आंखौ मिनिनो मोनदो, रियेक्ट खालामनो मोनदो, स्क्रिनशट खालामदो बेनिफ्राय। दाबा स्क्रिनशट खालामनानै मा खालामनो नागिरदो? नोंथांमोना सानो बे जेम्सआ सोरबा सिख्लानि भिडिअ नायगोन? बे जेम्सआ सोरबा सिख्लानि लाइभखौ नायनानै कमेन्ट हरगोन? नोंथांमोना सानो? नोंथांमोना सानो नामा जेम्सआ सोरबा सिख्लाफोरनि इउटुब भिडिअ नायो होनना? जेम्सआ मालाबाबो नाया। आं बेनिखौथ' नायखाथारा। आं लाइफआवनो कन्टिनिउ बुङो। आं बायसान्स आंनियाव नुजाफैयोब्लाबो आं गार'खायो, आं नायखाथारा। आं जानला मोनला भिडिअ नायखाथारा। माबा मोनसे सोलोंनो मोननाय भिडिअबासो नायो आं, घन्टा घन्टाबाबो नायो आं बेफोरबायदि भिडिअ नाया। नांगौ आं रामायण, महाभारत, श्री कृष्ण बेफोरखौ नायगोन आं। भजन, भगबाननि सल' खोनासंनानै थागोन आङो। आं गियानि नङाब्लाबो भगबाननि सल' खोनासंगोन आं, हनुमाननि। नाथाय बेफोरबायदि भिडिअ आं टाइम पास मालाबाबो खालामा। बेनिफ्राय स्क्रिनशट खालामनानै लाखिदो। बेनिफ्राय आरो मायबा मायबि बुंखनजोबनाबो लादो मानसिया खुगाजोंनो। लावदुमानो मालाय नोंसोरखौ फिसिजोबगोन बेफोरबायदिबो बुंबोयो। आं दा जेबो बुंथ'ला, आं बेयावनो दोनथ'नोसै। आंनिया लासै मा मेसेज फैयो आं नेग्रोनोसै। मानो होनबा स्क्रिनशट खालामलायना लादो। मानोबा लादो स्क्रिनशट नंना नङा? गोबां साननो गोनां। सोरबा जेम्स बड' ब्लगमोन आंखौ होननानै स्क्रिनशटबो खालामदो आरो बरिया फरायनाबो होदो। भिडिअआ भाइरेल जाखाबाय, भिडिअआ ओंखारजोबखाबाय, आंनिया लासै मोनफैजोबखाबाय। आं दा जेबो बुंथ'ला। आं गोदोबो बेफोरबायदिनो 2019आव गारलायनानै 21आवसो बाथ्रा बुंदो। 2 बोसोरनि उनाव नकिया बुंजालायदों। सब गोरोन्थियानो आंनि, सब दायानो आंनि, गासैबो दायानो आंनि। दा आरो बेफोरबायदिनो नै माबा खालामनो नागिरदों आंखौ। नायनि नेथ'नि। दा जियानो जा, गें, गाज्रि सिख्लाफोरनि गें। आं नोंसोरनो खोन्थानि। बिसोरो फार्स्टआवनो फौजिफोरखौ टारगेट खालामो। नोङो जायखिजाया स्टेसनावनो ओंखार, दिल्ली, मुम्बाइ, कलकाता, गुवाहाटी, पल्टन बाजार ओंखार, अट' ड्राइभारनिफ्राय लाइन नाङो। बबाव थांनो, बबाव थांनो, बबाव थांनो। बेनिफ्राय थांखांनायनि उनाव दसे उनाव सोंगोन, मानसि नांगौ नामा? मानसि नांगौ नामा? उमुगाव। नों फंबायमोन, भुलावनो नों थांना लाबाय। नोङो बिसोरनिफ्राय नों नांगा जाना फैखाबाय। नोंनियाव पार्सबो फैनाय नङा, आइ कार्डबो फैनाय नङा, थाखा फैसा थाइसेबो फैनाय नङा। नों गस्ला गानदोंबा गस्लाल', नोंनि गस्लायाव थाबोगोन, नोंनि पेनाबो थाबोनो हानाय। नों बांसिन गोजा लामायाव हराव गोलैना थानो हानाय। भिउस जानानै नोंखौ बेबायदि हालोद खालामनानै हरखायो बिसोरो। बिराद डेन्जार गें थायो बिसोरनियाव। नोंखौ उल्था बानायना हरो। थाखा फैसानिफ्राय लानानै, आइ कार्डनिफ्राय लानानै कमप्लिट नोंखौ बरबाद खालामनानै हरो।
बेफोरबायदि खामानियाव मालाबाबो दा थांखा। हौवाफोर गुबुन जायगायाव बेरायनो थाङोब्ला जिबनाव बिरादके फासायगोन आरो फासिगोन, न'आवबो फैफिननो हानाय नङा। फैनो थागोन नोङो बिउ जानानै मा दौगोन मा मुलि दौगोन नोंखौ उल्था खालामनानै हरगोन बिसोरो। दाख्लैबावैसो लेटेस्ट गुवाहाटियाव आं नोंसोरनो खोन्थाला सब लाखिजोबदो। बैसोर बायदि गाज्रि सिख्लाफोरजों बेसेबां लिंक थायो मिथिबाय। सोरबा अट' ड्राइभारनिफ्राय लानानै हटेलनिफ्राय लानानै बेसेबांबा बुरजा सासेजोंनो थारमाने बे सासेनि फैसायानो बेसेबांबा बुरजा मानसिजों बिसोरनिया लिंक थायो। बेनिफ्राय नोंसोरखौ लुटिजोबगोन, बरबाद खालामगोन। बेफोरनिनो जोंनियाव क्लास जायो। नों बेफोरबायदि लामायाव नोङो भुलावनो थांना लाबायना गैखाला नों। गोबां मानसि रियेल घटना बेफोरो जाफ्लेबाय थानाय जाथाय, जाबाय थानाय जाथाय। बिसोर नर्मेल मानसि नङा, मालाबाबो नर्मेल जाया बिसोर, डेन्जार जायो। सिगारेट सोबग्रा, हुक्का सोबग्रा बिसोर माने आदत जालाङो। गाज्रि खामानि मावै मावै सिगारेट सोबग्रा, हुक्का सोबग्रा, ड्राग्स जाग्रा बेफोरबायदि जालाङो बिसोरो। बैफोरखौ मोनाबा थानो हायि जालाङो। टेटु, नोंसोरो मोनसे टेटुनि दामखौ बेसेबां सानदो? सासे सिख्लाया खामानि मावनो थाफायनानै टेटु थुब्रेजोबो। नोंसोर मोनसे टेटुनि दामखौ बेसेबां सानो? अरिजिनेल टेटुआ नों फिसानैयाव दागोगोन ना 10-15 हाजार। नों 10-15 हाजार टेटु होनानै बेयाव टेटु खालामनो? आखाइ मोनसे टेटु खालामनो नोङो? खामानि मावनो थाफायनानै गुवाहाटियाव नोङो टेटु खालामजोबनो हागोन आखाइ मोनसे बिखा? फैनोबो हाया। आं लिरना होयो। बेनि पेमेन्ट, बोसोरसेनि पेमेन्टजोंबो बियो ओरै आखाइ ओरै बिखा टेटु खालामजोबनो हाया बियो। आइथिं टेटु खालामनो हाया। टेटु अरिजिनेल मोनसेनि दामा मा दाम नोंसोर मिथिगोन ना? आंबो सोंबाय, आंनावबो दं आखाइयाव मोनसेया हरल'। गोदो बानायदों खोमोरफिनाखै सानानै 500, 1000 बेनिफ्राय फिसा फिसा मोननै दङ, मोननैयावनो 1000 गुवाहाटियाव। अब्ला नाय गिदिर गिदिर अरिजिनेल टाटुनि दामा बेसेबां आरो बेखौ बानायनो थाखाय नों बेसेबां फैसा खामायनांगोन। नोङो सहस नङा। इमान गिदिर गिदिर टाटु थुब्रेजोबनानै खामानि मावनो फैनाय मानसिया जेबो बिजनेस गैयाबा, थाखा फैसा मोजां खामायनो हानाय मानसि नङाब्ला बेफोरखौ बानायनो हाया। जायफोरा मालाय थाखा फैसा मोजाङै खामायनो हायो, बिजनेस दङ, बैफोरबायदियासो बेफोरबायदि अरिजिनेल टेटु गिदिर गिदिरखौ बानायनो हायो। बेफोरावनो मानसिनि आखल आखुखौ सिनायो। जेबो मावा माया बिराद दामि दामि टेटु थुदो, फेसबुक, इन्स्टा। सिखावखौबो खावनानै जानो रोङा जोंनि बर' गथ'फोरा, गावखौनो सिनायथि होजोबो। सिखावखौ माबायदि खावना जानांगौ बेखौबो रोंबावा। गावखौनो फेसबुक, इन्स्टाग्रामाव सिनायथि होजोबो, आं मा मावदो, नै आं बेफोरबायदि मावगासिनो दङ। गावखौनो सिनायथि होजोबो। बेनिफ्राय खैफोदाव गोलैब्ला मा जासिगोन? खैफोदाव गोलैब्ला मा जासिगोन? सिखाव खावनोबो रोंनांगोन। अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।